गिबिसिन सानावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे दायो जायफ्रानाखि आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमहरनायखौ आरो बेजों लोगोसे बे फोरबो जिसु ख्रिस्टनि गोजोननायखौ नायगिरि साफ्रोमनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबावबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव नोंथांमोननिसिम मोनसे गोदान कमेन्ट भिडिअ आं दिनै लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे कमेन्ट भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव बेखौनो मिजिंथिबावबाय खोनाफेरैखौ खोनानो मोनगोन ना मिथिनो मोनैखौबो मिथिनो मोनगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरबावदों। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला बे समाव आङो नोंथांमोननो सिनायथि होनि बिथाङा सोर आरो आंनो मा कमेन्ट लिरनानै हरदोंलाय। बिथांनि नामानो जाहैबाय दैथुन बसुमतारी आरो बे समाव बिथां दैथुन बसुमतारीखौ आङो वेलकाम खालामदों आंनि बे भिडिअआव आरो बिथाङा जुदि आंनि बे भिडिअखौ नायसनदोंब्ला जोबजासे नायलांगोन होननानैबो मिजिंथिहरबावबाय। अब्ला बे समाव नोंथांमोननो आङो फरायनानै खोनासंहोनि बिथां दैथुन बसुमतारीया आंनो मा कमेन्ट लिरनानै हरदों। आं फरायनानै खोनासंहोनि। बिथाङा बुंहरदों, सार, नोंथाङा इसोरनि रायजो आरो सोरगो रायजोनि फारागनि सोमोन्दै भिडिअ लाबोनो हागोन नामा? अब्ला आसा खालामो जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ खुब गाहामथारैनो खोनाबाय, मिथिबाय ना बिथां दैथुन बसुमतारीया आंनो मा कमेन्ट लिरनानै हरदों। बिथां दैथुन बसुमतारीया आंनो बेबायदि कमेन्ट हरदों, सोरगो रायजो आरो इसोरनि रायजो बेयो मोननैनि गेजेराव फाराग दं नामा आरो बे फाराग दंब्ला बे फारागनि सायावहाय ना बेनि सोमोन्दै ना मा लाबोनो हागोन, भिडिअ लाबोनो हागोन नामा होननानै आंनियाव कमेन्ट लिरनानै हरदों आरोखि। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जोंनि सोरबा सोरबा ख्रिस्टियान बिदा फंबाय बा बिमा बिफाफ्रा बा सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै बेफोरबायदिबो सानोबो जानो हागौ ना सोरगो रायजो इसोरनि रायजो बिसोरो दिनै आलदा आलदा होननानैबो साननो हागौ। नाथाय आं नोंथांमोननो बेखौ रोखा खालामनानै होनि ना मोनसेया जाहैबाय इसोरनि रायजो किंडम अफ गड इंराजियाव आरो मोनसेया जाहैबाय सोरगो रायजो किंडम अफ हेभेन जायखौ इंराजियाव जोङो मा मिथिनो मोनो बेबायदि ना। बे मोननैबो मिथिबायना आलदा आलदा नङा। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ आरो बेजों लोगोसे दैथुन बसुमतारी बिथांनोबो आङो बेखौनो उइथ माइ स्मल नलेज आङो मा रोखा खालामोदि बे सोरगो रायजो आरो इसोरनि रायजो किंडम अफ गड एन्ड किंडम अफ हेभेन बे मोननैबो मोनसे एखे ओंथिखौनो फोरमायदों, एखे जायगाखौनो फोरमायदों। बियो खुनु बाव फाराग गैया, बे आलदा आलदा नङा आरोखि ना, बियो आलदा आलदा नङा। नाथाय बिसोरो मोननैबो मोनसेखौनो फोरमायो आरो मा बिसोरो सोदोब हान्जाफोर, मोनफा मोनफा सोदोब हान्जाफोर जायखौहाय जोङो इंराजि ग्रामाराव आरोखि ना फ्रेज होननानै मिथिनो मोनो, सोदोब हान्जा होननानै जायखौ जों मिथिनो मोनो आरोखि ना। बिसोरो मोनफा मोनफा सोदोब हान्जा, ओमफ्राय बिसोरो मा मोनसेखौनो फोरमायो, बेयाव खुनु फाराग गैया आरो आलदा आलदा गैया ना। सोरगो रायजो होनोबाबोथ' बे इसोरनिनो, इसोरनि रायजो होनबाबोथ' बे इसोरनिनो आरोखि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, इसोरनि रायजो बा सोरगो रायजो बे एखे जायगाखौनो फोरमायनानै होयो बा खोन्थायो। बेखौनो आङो नोंथांमोननो रोखा खालामबाय आरोखि। आरो दिनै बेल' नङा, मोनसे खुब गुरुत्तर बाथ्राबाव आं नोंथांमोनजों शेयार खालामनो गोसो जाबावबाय जे बाइबेलावहाय ना किंडम अफ गड माने इसोरनि रायजो बे सोदोब हान्जाखौ मिथिबायना, बे फ्रेज बा सोदोब हान्जाखौ 68 टाइम्स बार मोननो हायोनो बाइबेलावहाय। बे किंडम अफ गड इसोरनि रायजो बेबायदि सोदोब हान्जाखौहाय बेसेबां टाइमनो 68 टाइम्स बार 68 बार बाइबेलाव मोननो हाबावो आरोखि। अब्ला आरो दिनै बेल' नङा, दानिया फैदो किंडम अफ हेभेन मिथिबायना, जायखौ जोङो सोरगो रायजो होननानै मिथिनो मोनो। किंडम अफ हेभेन सोरगो रायजो बेखौ बाइबेलाव बेसेबां मोननो हायोनो बे सोदोब हान्जाखौ 32 टाइम्स ल'
ना 32 टाइम्सल' दिनै मोननो हायो आरोखि ख्रिस्टियानियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे सोदोब हान्जाखौ मा किंडम अफ हेभेन सोरगो रायजोखौ 32 टाइम्सल' ओमफ्रायहाय किंडम अफ गड इसोरनि रायजोखौ 68 टाइम्स मोननो हायो आरोखि बाइबेलावहाय अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोबनायाव नोंथांमोननो मोनसे बाइबेल सिरि आङो फरायनानै खोनासंहोनो गोसो जाबाय मोननै बाइबेल सिरि बे मोननै बाइबेल सिरियाव मोनसेयाव ओरैबायदि मुंख'जादों इसोरनि रायजो आरो मोनसेयाव सोरगो रायजो होननानै मुंख'जादों आरोखि थ' नोंथांमोना खुब गाहामथारैनो खोनासंबानो जाबाय आं फरायनानै खोनासंहोनि आं फरायनानै खोनासंहोनि बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां माथाइनि 19 बाहागनि 23 and 24 सिरि Gospel of Matthew chapter 19 verses 23-24 बेवहाय बेबायदि लिरजादों आरोखि ना खोनासंबानो जाबाय जिसुआ गावनि सेलाफोरखौ होनबाय नंथारगौ आं नोंसोरखौ होनो गोनां गेदेरफोरनि लागै सोरगो रायजोआव हाबनाया गोब्राबथार मा होनदों गोनां गेदेरफोरनि लागै सोरगो रायजोआव हाबनाया गोब्राबथारनो सोरगो रायजोखौथ' मिथिबाय नङा होमबा नै सोरगो रायजोआव हाबनाया गोब्राबथारनो बे समाव जोङो किंडम अफ हेभेन ना सोरगो रायजोआव बेखौ दिनै जों मोननो हाबाय आरो 24 सिरियाव ओरैबायदि बुंबावबाय आरोबाव आङो होनो इसोरनि रायजोआव नै किंडम अफ गड इसोरनि रायजोआव गोनां गेदेरफोरनि हाबनायनिख्रुइ बेजे खोमाजों उदनि हाबनाया आलथुआसिन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे बाइबेल सिरिफोरखौ नोंथांमोनजों आङो एक्सप्लेनेसन आङो खालामनो सानाखिसै खालि खोनासंहोबायल' मोनसेया जाहैबाय सोरगो रायजो आरो मोनसेया जाहैबाय इसोरनि रायजो किंडम अफ गड किंडम अफ हेभेन बे मोननै ना सोदोब हान्जाखौ बे बाइबेल सिरिफोरखौ फरायनानै नोंथांमोना खोनासंहोबाय आरोखि जोबनायाव बेखौनो मिजिं थिहरबाय जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ बिथां दैथुन बसुमतारीजों लोगोसे ना इसोरनि रायजो आरो सोरगो रायजोआ आलदा आलदा नङा बे एखेयानो आरो बिसोर मोननैबो मोनसे मोनफा मोनफा सोदोब हान्जाफोर हामबायसै अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बिथां दैथुन बसुमतारीजों लोगोसे इसोरनि रायजो सोरगो रायजो बेफोरबायदि मोनसे फारागथिफोर गोसोआव फैनो हागौ दा बियो रोखा जाबाय क्लियार जाबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिं थिहरनानै दिनैनि गुसुं कमेन्ट भिडिअखौ आं बेयावनो दोनबाय गोजोन्थों आरो नायगिरि साफ्रोमखौ इसोरा बोर होथोंसै खुलुमबाय